खुलुमबाय रायजो राजा नायगिरि नोंथांमोन। जिगाब बोखारनानै एन्जर जावनो नागिरदों नै। एन्जर नागिरनायनि थाखाय जिगाबखौ नारखुनांगौ जाहैबाय ना। बै मा सरदार ना मा जाखो हा? बेखौ ओरैनो नायनानै दोनबाय थाबाय होनबा नोंखौ। जिगाब बोखारखांनानै नै एन्जर गुदुं मोनबायानो आरो जावगासिनो दं दा नै सासे जावगोदों खोमाया। नायनो फैदों एसे। बारनबाय नामा? ओइ बायबाय आंना संसोबाला उखुबासो गबावाखै मा खनबाय थानो नागिरखि? खनबाय थानांगौरा एसे जावहोलां खनहोलां खनोबा खारगोन ना। नै गुन्दाया मेन एन्जर दांसलिया एन्जर बुंगाया बेनो। एन्जर जाथि फिसा। जोंना एसे मेन दांसलिया मा एन्जर फिसा जाग्राखौ नैलाय एन्जर फिसा जाग्राया जोंना एसे एन्जर जाथि जाग्रा बे एन्जर फिसा दाब्ला गुन्दा बेनो नामा हा? जाख्रुबग्रा नुखाथारो। जाग्रा नुखायो एन्जर फिसा फिसाखौ जाखायो आरो गिदिरखौ जाया बेयो। ओमफ्राय मेसिना मानो लायासै? मोनहांबाय। खारनबायानो नै मासे ओंखारहांबायानो आरो मेरला मोनगोन दासो ओंखारहांदों मासे। मोनहांबाय लान्जायानो जबाय माथो नै मोनहांबाय। जेबो नङा हानजाया। बारनबा खालि खालि जायो। माथो फिसा फिसाथार। हाथायाव हमब्रा। माबानि बे बिमा नङालै। हाथायाव नङा हानजासो। हमोन मासि जागोन बे फिफा। हानजासोलै बिमा नङा। आखाइखौ ओरै बिमाया सिखारगोन नोंजों बारनगोन बे उल्थानो। खर'आव एरबाय था। एन्जर हरजाबाय। ओइ नों हमफैलाय। ओइ बेजों बारनखाया। बाबायना ओंखारहो ओंखारहोबानो मोनो। आरो दंबावो। ओइ ओइ आरो दंबावो सिङाव दंबावोसो नामा? बिसथा थायो। माबा जाबाय 12था जाबाय। ओरै आथिं। हाथायबो खाब्रा बांगाल गावसो। दा भिटामिन जाहोग्रा हनै खारबायसो हनै। लायदों बे। हाब देन्जार बागथाव माथो। नै अरबाय। अरदोंसो। आखाइ अरदों। आखाइ अरबाय थेथ। अरसिनो हानो नै। अ आसुगुरावसो अरदों। सिमेन्ट नांबाय थानायाव। सामब्रा सारनांगौ होनदो। बे सिनिया बेलेग। आखाइजों आखाइजों देथारबावबायसो थख्लायनानै। हाथाय बोखाबाय। हाथाइ बोखाबाय एन्जरखौ हाथाइ बोखाबावबायसो नै। ओद बोखामारबाय हनै आखाइ। बेखौ बोरैबा हाबा जानांगौ। गोदनाव खानानै ला हाथाइ गारनायखौ। हख्ला बांला। दाब्लाखौ लाबोना रायग्राखौ बेखौ। खारबाय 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 मोनबाय। बांला हाथाय बोखायो ना मायो? देला देला बोफायलाय आदैया हायोबा। हनै गलां होनबा लकेल होनांगोन बे। फाइन ना। पेन्सियाव सोनां। खस्थ' जावबाय बिसोर ना दहाय ना ओरैनो जिगाब बोखारदों एन्जरा। आंथ' दहाय जावनायाव बिराद खस्थ' जावबाय। जावै जावै फैनानै ओमफ्राय गावनि मोखाङाव थाफैबाय ओरै खुगा ओंखारलायबाय। ओमफ्राय खारनबाय। मा मोनसे गाथेबाय मोनसे गाथेयासै मासिं दं। होमबा दिनै मानि लस जाबाय नै थेख्लायनानैसो बुथारबावबाय माथो एन्जरखौ। बोरैबा नांगोन हनै नै। नुबाय। माथो गोजौआवबो दं बेलाय। आरो मासेबाव। ओइ मेरला दं सिनि मेरला दं। ओइलाय ओरै दावखोजोब्बाय। बुथार खेबथारब्रा माबा ओरै गाव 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 जाबाय। खर' खुब्रा मेरला दंबावो। खेला बे खारफिनगोनलै उनाव। मोजां बुथार खेला बांगालखौ माबाथाय। बिमा बिमा माथामनि जाखाबाय। मासेना दसथा दसथा जाखायो। नङाब्रा गावनि आथिंजों। हनै आन्दायबाय हनै। खर'आ बोरै? खर'आ गैला। गेजेराव बै प्लेनाव आगार हरलाय। बिमा नङालै हानजासो। हरलाय फैनाय होसोनि। बिमासो। ओंखारबाय ओंखारबाय। खेला माथाम। बिमाया ओंखारबाय नै। बिथार माथो। बंगाहारा। एसे एसे लाफादो एसे। ओरैनो हरदो नै। बंगाहारा। मोखांखौ नुवाखै एसे। प्लास्टिकआव ला। आरो गलांबा बांला लकेल होनांगोन ना। सानलायबोनाय। सानखा सानखा बोरैबा मासे गलांफ्राव मानो दाय जागोन ना बेहा। 3 4 5 8 9 10 11 12 13था बैजों सोनायजों। खैथा मोनखो? 13था जाबाय। होद मासेया थैयाखैमोन बै हनै ना दिनै। 13था जाबायथ'। दासो मना प्लास्टिकआ बुंदों आरो बिमाखौनो आरो खरसे जावबावदो ओइ साल'नायाव। नैलाय बे दंबावो मेरला खननै दंबावोसो। जोबथ'लायबाय बेयावनो। केजि मोनसे जासिगोन नामा? केजि जाखांबाय। आंलाय एसे प्लास्टिकआ ओरै देखायनोसै एसे देखायदो नायनोसै। बारसिगोनसो। दा बेयाव जावखांनानै नै बेलेगाव जावनो फैगासिनो दङ जोङो। ओमफ्राय गुदुं मोनसे नुदोंमोन जोंना आदै बांगाला, गुदुंखौनो आन्दायबाय, नागिरबाबो मोनला नै। दुब्लि गेजेर गेजेर एन्जर गुदुं नागिरगासिनो नै, ओरैबा ओरै ओरैबा ओरै नागिरगासिनो दं, मोनाखैनो। खारनबाय खोमालै माथो। अबेबा नुदोंमोन जाहैदों, गैलानो, सोरबा जावबाय होनदों। दा बेलेगाव थांसै, बैलाय थाबायलांगासिनो दं जयैनो। गथ'फोर जावदों दाखालि। जावबायना? दाखालि जावनाय नुहुरदां। जावदों जावजोबाखै मिथिया, खिन्थु जावनाय नुहुरदोंमोन आङो। लागाव बाथोन हानजा दं। एक गुथिया मा एक गुथिया बेलाय हारसिं एसे गोजानाव गारखा, बोरैबा मामाया लिक थानानै खारनगोन। एन्जर एंगिनिबाबो लाखिला। एसे एन्जर इंगिनिखौनो जावनानै जादों। नंगौ गोथाव। मासेल' दं बाहाय बै थांबाय। नांथामसो। जिगाबनि माबानिया। माथो दावखोलांबायसो बाहा मोनबायानो नै। खारनाय नङा बै नोंसिनियासो ओंखारलांगोन बियो। हाबा मोना। दोंनै जाबाय। गुदुं मोनाखै। दासो ओंखारलांदों बे बाहानिफ्राय। बैसोरजों नांलायनाया बाव फैबाय बियो, आलदा आलदा जाबोनाय बियो। न' गोदान लुफैबाय। न' गोदान लुफैदों, टेम्परारि न'। ज'नो लुना होफैबाय। औ बारनबायानो। जावजाबाय। हानजासो माथो। मासेल'। बे मासे थाया। हानजासोलै बे। जुदा जानाय होनदोंना। बेबादिबा माथामबा माबोरै थायो? थागोन। मासे मोनलायबाय होनबा बेयाव ना आरो थाबावगोन दा। हानजासो बे। थ' जोङो जावखांनानै न'आव थांनो फैबाय रायजोफोरनै। आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जाय जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। गोजोन्थों।